जितु बर्तमानाव बिपिएफआ बांसिन स्ट्रं जानानै दङ बिपिएफखौनो जों बिटिसिआव आरो पुनराय सरकार बनायगोन बायदि जों नुनो मोनदों बेनिखाय आंबो रायजो राजाफोरखौसो बेखौसो खावलायदों जोङो बेबायदि बिपदनिफ्राय जुदि बारग'नोबा बेबायदि खैफोदनिफ्राय जुदि बारग'नोबा जोंनि गेजेराव बे मोननै आयेनखौबो जुदि लाखिनोब्ला जोंनि गासै बिटिसिनि थाखाय बे आयेना जोंनि थाखाय गोनां आरो जोंनि बर' मानसियाथ' बे मोननै आयेननि सायावनो थांनानै दङ बिनिखाय बे आयेनखौ जुदि जों लाखिनोबा जोंनि गेजेरनिफ्राय सिंगेल मेजरिटि एमसिएलए बारहोनानै देरहासार होनानै जोङो सरकार बनायनायनि ओरैबायदि गोनांथि जानानै फैबाय आरो बिदि सिंगेल मेजरिटि एमसिएलए देरहाहोनोबा दायो स्ट्रं मोनसे रिजनेल पार्टि हिसाबै बांसिन दायो जों बिपिएफखौ नुनो मोनदों ओंखायनो आं रायजो राजाफोरखौ खावलायदों देग्लाय बे बोसोराव गासैबो बे नांगोलनि सावगारियावनो बिपिएफनो भट होनानै मोनसे सिंगेल मेजरिटि एमसिएलए देरहाहोनानै सरकार बनायनायाव हेफाजाब होनो थाखाय आंनिथिंनिफ्राय आं गुरै खावलायदों गिबियावनो नोंथांमोननि मिडिया निउस नायगिरि साफ्रोम रायजो राजाफोरखौ आंनि गोसो गोरबोनिफ्राय आरो नोंथांमोननिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय बावहरनाय थाबाय आं दिनैनि नोंथांमोननि बे निउस मिडियानि गेजेराव नुजाथिनो ओंखारनायनि जाहोनानो जोंनि गेजेराव बावैसो बिथां उदालगुरि मंगलदैनि एमपि बिथां दिलीप सखियाया जे ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लक आरो सिक्स सिडुलनि खेथ्रआव बिथाङा जि खोथाखौ बुंलांबाय बिनि सायाव आं सावरायनो होननानै नोंथांमोनखौ आं लिंहरदों बिनि सायाव अलरेडि गोबां जातिनि माहारि आफादफोरा बा गोबां बर'नि गिदिर गिदिर सानथौगिरि सानसुमैगिरि इन्टेलेक्सुयेलफोरा गोबां खोथा बुंलांखाबाय आरो बेबायदिनो बिपिएफ राजखान्थिनिफ्रायबो माखासे लिडार्सफोरा बिथांनि खेंफोरथि होबाय आरो इउपिपिएलनिफ्रायबो गोबां बेबायदि इउपिपिएल लिडार्सफोरा बिथांनि सायाव बे ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लक आरो सिक्स सिडुलनि सायाव बिथाङा जि खोथा बुंदों बिनि फारसे गोबां खेंफोरथि होनायखौ दिनैसिम जों नुनो मोनदों ससियेल मिडियायाव दा गोबाङानो गोबां बुंदों अब्लाबो आंनिथिंबो आं बुंनो हास्थायदों आरो गोबांनि बुंनाय बिबुंथिखौ आं खोनासंदों नाथाय गोबाङानो एसे नांब्रिदखौ बुंदों आरो सिंनि जिथु खोथा बे खोथाखौ क्लियारै आं बुंनायखौ दासिम खोनानाय मोनाखै सोरबाया बुंदों नामा आं बेखौ मिथिया खिन्थु आं दासिम खोनानो मोनाखै दिलीप सखियाया जि खोथाखौ बुंदों बेनि आन्दोआव मा दङ बेखौ बुफ्रुना होनाय सिंनि जिथु खोथा बेखौ एल' एला बुंनायखौ आं दिनैसिम नुनो मोनाखै आरो दा बेनिखायनो आं बे खोथाखौ रायजो राजानि सिगाङाव आंनि गोसोनि साननायखौ आंनि जाम्बा गोसोनि मेलेमजों बिजिरनानै साननायखौ आं रायजोफोरनि सिगाङाव एसे शेयार खालामनो होननानै आं सानदों आरो बिटिसिनि इलेक्सन जानो थांगासिनो दङ आरो बे इलेक्सनखौ लानानै गोबां राजनितिक हान्जाफोरानो नेशनेल लेभेलनि राजनितिक बा आन्चलिक दल बा रिजनेल पार्टि गासैबो ओरैबायदि गोसो मोदोम होनानै बे इलेक्सननि थाखाय नारा नाथा नाजानायखौ जों नुनो मोनदों बिपिएफआबो गावबा गाव दलखौ लानानै गावनि फेभारनि मानसिफोरखौ लानानै गोबां गिदिर गिदिर मिटिं खालामदों इउपिपिएलआबो गावनि फेभारनि मानसिखौ लानानै गोबां मिटिं खालामदों ओरैबायदि गोसो मोदोम जिउ होनानै बे इलेक्सननि थाखाय नाजादों आरो दा बेखौ नुनानै बिजेपि सरकारा जे इउपिपिएलआ जिबायदि गोसो होनानै इलेक्सननि थाखाय खामानि मावदों बिपिएफआ जिबायदि गोसो होनानै गोसो मोदोम जिउ होनानै बिनि थाखाय सिन्था खालामदों बर'नि गुबुन गुबुन माहारि आफादफोराबो बिनि थाखाय सिन्था खालामदों बे बिटिसिनि इलेक्सननि थाखाय दा बेबायदि सिन्था खालामनाय बे खामानि मावनायखौ नुनानै बिनिफ्राय एसे इलेक्सननिफ्राय साननायखौ इलेक्सननिफ्राय खामानि मावनायखौ एसे बै रिजनेल पार्टिनिफ्राय माहाय डाइभार्ट खालामनो थाखाय दिलीप सखिया बेसेबांखिनि खोथाखौ बुंदों आरो खिन्थु बे साननोल' गैया बे बिथाङा बे गेमखौ गेलेदों खिन्थु बे गेमा गिनो गोनांबो आरो
बे बुंनाय बाथ्राया खोब साननो गोनां बर' रायजो बा गासै बिटिसि रायजो राजानि थाखायनो। दिलीप सखिया बे खोथाखौ मानो बुंदों? ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लक 6 सिडुल बे मोननै आयेना बे दाबसे जायगायावनो थानो मोना, मोनसेया थानांगोन हय बे थानांगोन हय बे थानांगोन, बेखौ बुंदों। दा बेखौ मानो बुंदों आं बेखौसो सिगां नोंथांमोननो फोरमायनो नागिरदों बा रायजोनि सिगां फोरमायना होनो सानदों आरो। दा बिटिसि सुक्ति जाखांनायनि उनाव बिपिएफआ माबाखौ बिटिसिखौ 15 बोसोर सरकार सालायबोबाय। बिपिएफआ बिटिसिखौ खुंबोबाय। नाथाय बिपिएफ पार्टी हिसाबै बिपिएफआ अनलि बर'फोरखौ लानानै, अनलि बर' जातिफोरखौ लानानैथ' दैदेनबोआखै, गासै जातिखौबो लानानै दैदेनबोदों, गासै जातिनि थाखाय खामानि मावदों, गासै जातिनोनो मोनसे मोनसे मोनफा मोनफा पद होनानै बिथांमोनखौ उन्नतिनि खामानि मावदों। गासै हारिनि जायगायावनो गासै गामिनि गेजेरावनो बिपिएफआ खामानि मावबोदों। आदिबासि गामि गेजेर गेजेरबो पाका लामा जादों, नेपालि गामि गेजेर गेजेरबो पाका लामा जादों, सिसि ब्लक जादों। गासै जातिनि गेजेरावनो खामानि मावदों। मालाबाथ' जेनेबा बर' गामिनिख्रुइ गुबुन जातिनि गेजेरावसो बांसिन खामानि जानायखौ जों नुनो मोनदों। दा बेनिखायनो बिपिएफखौ गुबुन जातिया गोबां गाहाम मोनो आरो हाग्रामा महिलारि सार बिथांखौ गोबां गाहाम मोनो। बेनिखायनो गुबुन जातिफोरा हाजार गुबुन जातिफोराबो बिपिएफनो भट होयो। दा बेबायदिनो थांनाय बे 5 बोसोराव इउपिपिएल आरो बिजेपि सरकार सलायबाय। बे इउपिपिएल बिजेपि सरकार सलायनायावबो बिसेसकरि इउपिपिएलआ 5 बोसोर बे बिटिसिखौ सलायबोदों। इउपिपिएलआबोथ' अकल बर' मानसिखौ लानानै सलायबोआखै, बिथांमोनाबो गुबै जाति जनगोष्ठीखौनो लानानै बे बिटिसिखौ सलायबोदों, इउपिपिएल सरकार सलायबोदों। आरो एसेब्लाबो गासै जातिनि गेजेरावनो जौगानायनि खामानिखौ मावबोदों, उन्नतिनि खामानिखौ मावबोदों। बेनिखायनो हाजार मानसिफोरा अना बर'फ्रा इउपिपिएल सरकारखौ मोजां मोनो आरो इउपिपिएल सरकारनो भट होयो। दा बेखौ सोर आन्दाज खालामदों? बिजेपिआ बिनि फारसे जोबोद नोजोर होदों। खारन बिजेपिआ बुंबाय थादों जोङो बिटिसिआव सरकार सालायगोन आरो बिथांमोना हारसिङै गेलेगोन, रावजोंबो एलायन्स गैया आरो जों सरकार सालायगोन, बिटिसिखौ जों हाउन खालामगोन। दा बे खेथ्रआव बिसोर अंकआ मिलाया। जुदि हाजार मानसिफोरा अना बर'फोरा बिपिएफनि जुदि भट होनांगौबा गासै फ्राय जायगायावनो बिजेपिआ जेनो। हाजार मानसिफोरा जुदि इउपिपिएलनो जुदि अना बर'फोरा जुदि इउपिपिएलनो भट होनांगौबा बेयाव इउपिपिएलआ जेनो। दा बिनिखाय बेखौ मा थुख्रा खालामनानै माने इउपिपिएलआव थानाय बिपिएफआव थानाय बे बर'फोरखौ बोखाना लांजोबनो थाखाय मोनसे थाला खालामनो थाखाय बेबायदि मोनसे गाज्रि बे थासारिखौ बे बिबुंथिखौ बिथांमोना होदों आरो। दा बेयावहाय बिजेपिहा अंकआ मिलाया। जुदि हाजार अना बर'आ जुदि बिपिएफनो भट होयोब्ला गोबां जायगायावनो बिजेपिआ जेनो। दा बेनिखाय बे गासै मोनसे खोथाया क्लियार, जोंनि बर' मानसिफ्रा, बर' सुबुंफोरा गोबां खम बिबांनि बर' सुबुंफोरासो बिजेपिनि भट होगोन। दा बेनिखायनो जुदि बिजेपिआ बिटिसिआव सरकार सलायगोनबा, बिजेपिआ बिटिसिआव जुदि सरकार दागोनब्ला बिथांमोना गासै जेसांखिनि बिटिसिआव बर'फोर दङ बे बर'फोरखौ बर'नि भटखौ बिथांमोननो नांगोन। अब्लानियासो बिथांमोना गासै सिटआव जितिनो हागोन बा देरहासार जानो हागोन। दा बेनिखायनो जोंनि गेजेराव बिदि बर' आरो बर' बिनि गेजेराव मोनसे गिदिर समयसा लाबोनो बिजेपिआ थांगासिनो दङ। बेनिखायनो रायजो राजाफोरा दायो सिन्था खालामनांगौ आरो बिनि सायाव सिन्था खालामनानै देग्लायनि बे बोसोराव भटखौ होनांगौ। दा 3 नम्बर पइन्टखौ आं बुंनो 3 नम्बर पइन्टआव आं बिथां बिस्वजित दैमारिखौ आं सोंनो लुबैयो। बिथाङा बुंबाय थादों जे बिटिसिआव जायफ्रा इलेक्सन गेलेगोन बिजेपिनि जानानै बे बिटिसिनि मानसियानो जागोन, जाया
इलेक्सन गेलेगोन बिजेपिनि जानानै बे बिटिसिनि बर'आनो जागोन बे खोथाखौ बुंबाय थादों बे थिगानो मात्र मा पार्टियाल' मा जागोन बिजेपि जागोन पार्टियाल' बिजेपि जागोन नाथाय मानसिया बिटिसिनि बर'आनो जागोन बिटिसिनि मानसियानो जागोन बे ससेयाथ' थिगानो दोङो बे ससेया थिगानो दोङो नाथाय बिजेपिया थारै मानो बिटिसिखौ दे सलायबाय बिटिसिखौ खुंसिगोन नाथाय बिटिसियाव सुक्ति खालामना लाबोनाय हाजार हाजार बर' मानसिया थैनानै सुक्ति खालामना लाबोनाय बे सिक्स सिडुलनि जिथु पावार फांसन आरो बे सिक्स सिडुलनि जिथु आयेन बे आयेननि बेंखनाव थानानै बिजेपिया बे बिटिसिखौ सलायगोन ना सोलाया ना दिसपुरनिफ्राय सलायगोन ना बिजेपिनि बै आइडिय'लजिजों बिटिसिखौ सलायगोन बे मोनसे आंनि बिथां सारनिसिम सोंलु आरो जितिबाय बिजेपियानो सरकार बनायबाय जाहाथ' बेयाव सिक्स सिडुल दङ ना बे सिक्स सिडुलनि आन्दाराव बिजेपिया बिटिसिखौ सलायगोन ना सलाया दा बिथाङाथ' बुंदों बेयाव जेबो जाया बेयाव गिनो गोनां जेबो गैया बिटिसिनि मानसियानो एमसिएलए जागोन आरो बिटिसिनि बर' मानसियानो एमसिएलए जागोन मात्र पार्टिया जागोन बिजेपि नाथाय जों बेखौ बोरै बिसास खालामनो हागौ जायफोरा दायो इलेक्सन मिटिं खालामबाय थादों जायफ्रा इलेक्सन फोसावथिंबाय थादों बिजेपिनिफ्राय बिथांमोनाथ' बेबायदि बाथ्रा बुङाखै मालाबा सिक्स सिडुलखौ बोखारगोन मालाबा ट्राइबेल एन्ड ब्लकखौ बोखारगोन बेफोर बाथ्राखौसो बुंबाय थादों दा बेयाव जों बिस्वजित दैमारिनि खोथाखौ बोरै बिसास खालामनो हानो साननो गोनां आरो दा जों बिसास खालामनो हाया जे बिस्वजित दैमारि बुंबानि जे जों बर'फोरा बिथांनि गोदै गोदै रावावबो जों बारा गोजावजोबनो हाया नाथाय जों बिथांनि फारसे बिथांनि बुंनायफोरखौ जों बिजिरनांगोन आरो जों बिथांखौ मान सनमान होयो बिथाङा बिजेपिनि मोनसे गोजौ मासियाव आवग्रिनानै दङ खिन्थु बिजेपिया साइडआव जिफोर इलेक्सन केम्पिं खालामदों बे केम्पिं खालामनायाव जिफोर भाषण होदों बेथ' माबा सोरखौबा सिफायनाय माखौबा बोखारनाय माखौबा दिननाय जों बिदि मावगोन जों बिदि मावगोन बेखौसो बुंबाय थादों दा बिस्वजित दैमारिनि सारनि बिथांनि खोथाखौ जों बोरै बिसास खालामनो हागोन बिटिसिआव बिजेपि सरकार जायोबा बे सिक्स सिडुलनि जिथु आयेननि बे बेंखनाव बिजेपि सरकारा सरकार सलायगोन ना सलाया बेसो साननो गोनाङा खिन्थु दाखालि दिलीप सखिया बिथाङा बुंबाय जे मोनसे जायगायावनो मोननै आयेन थानो मोना मोनसे जायगायावनो बेबायदि बे बोरै जानो हागौ होननानै बिथाङा अजद खालामदों जेब्ला जों सरकार फैगोन बिनि फारसे जों सावरायगोन गुवारै सावरायगोन बेखौ बोखारनायनि बिथांमोनहा षड़यन्त्र दङ दा बिनिखाय जेनेबा जों बर'फोरा बेखौ बिसेसकरै बिटिसिनि रायजो राजाफोरा आरो बे स्पेसियेलिहाय जोंनि बर' मानसिफोरा बिनि सायाव बिराद सांग्रां जानाया मोजां खारन बियो बिथांमोना बेखौ बुंनानैनो बर'निफ्राय बिथांमोना फुरलागोन मिटिं दावथिङाव बुंनाय माने बे मोनसे मेनिफेस्ट' बियो माने इस्तिहार बा बियो मोनसे प्रतिश्रुति आं बिदि मावगोन बिदि मावगोन जाया बिदि मावगोन बा जेरै प्रमद बर'आ सिगाङाव जि बुंबाय जे इलेक्सननि 5 बोसोरनि सिगां प्रमद बर'आ बुंबाय बिटिसिखौ सुइजारलेण्ड बनायगोन बिटिसिआव थानाय गंफ्रोम न'खरनोनो न'खराव साफा साखरि होगोन मोनफ्रोम सेल्फ हेल्प ग्रुपनोनो 75,000 होगोन नाथाय बिथाङाथ' दिनै मावनो हायाखै साखरिबो होनो हायाखै आरो बिटिसिखौ सुइजारलेण्ड बनायगोन होनना बुंदों सुइजारलेण्डखौ बनायनो हायाखै जोंथ' बे जोनोमाव सुइजारलेण्डखौबो नुहैनाय नङा सुइजारलेण्डआ माबायदि खिन्थु जों गावबागाव जोंनि आखायाव गासैहाबो मबाइल थायो जोङो गुगोलाव साबस्क्राइब खालामनानै नायोब्ला सुइजारलेण्डनि माखासे नेचारेलफोरखौ जों नुयो बिनि फुल बिनि बिफां लाइफां बेनि नामाफोरखौ जों नुयो दा बेबायदि प्रमद बर'आ बिटिसिखौ सुइजारलेण्ड बनायगोन होनना बुंनायमोन आरो खिन्थु बे जाफुङासै प्रमद बर'आ जि बुंबाय बेथ' जोंनि मानसि जोब्बाय बे मावनो हायासै जेबो जों बेयाव साननो गोनां नङा बेयाव खहा जानो गोनांबो जेबो गैया खिन्थु बिजेपिया दिलीप सखिया जि बुंबाय मोनसे जायगायावनो ट्राइबेल एन्ड ब्लक आरो सिक्स सिडुल बे मोननै थानो मोना बे बाथ्राखौ बुंनायनि सायाव बिराद गुरुत्व साननो गोनां खारन बेनो बिसोरनि मोनसे मेनिफेस्ट' आरो बेखौ लानानैनो बिसोरो मेल फोसावगोन आरो बिनि थाखायनो हाजार
रायजोफोरा अना बर'फोरा बिजेपिनो भट होगोन आरो बिजेपिखौ देरहाहोगोन। देरहाखांनायनि उनाव सरकारखौनो बनायबाय बा बनायासै बा बिसिनि बिजाथियानो देरहालांबाय। बे समाव पाब्लिकफोरा मा सोंगोन? पाब्लिकफोरा मा सोंगोन? बोरो नोंसोरनि बे बिटिसिआव थानाय बे मोननै आयेनखौ बोखारगोन ना? बेखौथ' प्रश्न खालामगोन ना? जोंबोथ' दायो प्रश्न खालामो प्रमद बर' सारखौ बिथांखौ। बोरो नोंनि सुइजारलेण्ड बनायगोन नाया? बोरो नोंनि बे 75,000 होगोन नाया? बोरो नोंनि न'खर न'खर साख्रि होगोन नाया? बे बाथ्राखौथ' जोंबो सोङोना। दा बेबायदिनो जायफोरा जि आखाबादि होनानै नै जोंनो बिजेपिआव भट हो, जोङो बिटिसिनि बेबायदि बे मोननै आयेननि बिथोराव जों मोनसेखौ बोखारगोन, बेखौ बिसोर प्रतिश्रुति होदों बा मावबिथांखि लादों। दा बेखौ मावनो थाखाय जायफ्रा बिनि थाखायनो हाजार हाजार मानसिफोरा भट होनानै बिजेपिखौ देरहाहोबाय। बे देरहाखांनायनि उनावथ' बिसोरो रायजो राजाफोराथ' सोंलु सोंफिनगोन ना? दिनै सासे, गाबोन सानै, समफोर साथाम, बिदिनो हाजार हाजार लाख लाख मानसिफोरा अजद दिखांबा बोरो नोंसोरनि ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लकखौ नङाबा 6 सिडुलखौ बोखारगोन नाया? बोरो नोंसोरनिया मानो दाबो बे खामानिखौ मावगायनाय? जेब्ला लाख लाख मानसिया जेब्ला सरकारनि अजद खालामगोन, बेखौ सरकारा मावनो गोनां जायो। बेयावसो डेन्जारा दानिया। बिथिंथ' लाख लाख मानसिफोरा बिनि थाखाय खुद्रिसारदोंना, खारन बेखौ मावगोन होननासो बिजेपिआव भट होदों। जेब्ला पाब्लिकआ लाख लाख मानसिया डिमान्ड होगोन, अब्लानिया बेखौ गाबोन रायजो सभा बा लक सभायाव सावरायनो गोनां जागोन। बेसो डेन्जारा। दा बिनिखायनो बेबायदि डेन्जारनिफ्राय, बेबायदि खैफोदनिफ्राय जोङो बारग'नो थाखाय जोङो सिन्था खालामनांगोन, जोङो नाजानांगोन, जोङो साननांगोन, जोंनि माइन्डफोरखौ, जोंनि मेलेमफोरखौ जों बाहायनांगोन। माबायदियै जोङो बेफोरबायदि खैफोदनिफ्राय बासायनो हागोन? जिहेतु जोंनि सिगाङाव गरखाय दोङो, बे गरखायाव जों गोलैहैनोसै। गोलैहैनाय लोगो लोगोनो जोंनि आथिं आखाइ बायगोन, जों मादों मावना जागोन? दा जों बेफोरखौ मोनथिनानै जों साबधान जानाया जोंनि थाखाय बर' समाज बा बिटिसि रायजो राजाफोरनि थाखाय जोबोद गोनांथि जानानै फैदों। जोंनि गेजेराव रिजिनेल पार्टि हिसाबै मोननै पार्टि दङ, बे जाबाय इउपिपिएल आरो पिपिएफ। मोनसे बे थांनाय 5 बोसोराव इउपिपिएल आरो बिजेपि सरकारा गोख्रोङै सरकार सलायदोंमोन बे बिटिसिखौ। नाथाय माखासे समाव बिजेपिआ इउपिपिएलखौ जोखारनायनि जाहोनाव, जोखार जानानै इउपिपिएलआ दायो बर्तमान बहुत दुरबल, लोरबां जानायखौ जों नुनो मोनदों। आरो बेराफारसेथिं पिपिएफआ सरकार गैयाबाबो बर्तमान दिनैनि तारिखहालागै जोबोद स्ट्रंखौ जों नुनो मोनदों। आरो सरकार बनायहैगोनखौ पिपिएफखौनो दिनैनि दिनाव जों बुंनो हायो। आरो सरकार बनायहैगोनखौ एसे स्ट्रंसिनखौ इउपिपिएलनिख्रुइ पिपिएफआ बांसिन बिदि स्ट्रंखौ जों दिनै नुनो मोनदों। दा बिनिखाय जेनेबा जों रायजो राजाफोरा पिपिएफखौ जुदि बिटिसिखौ बेबायदि खैफोदनिफ्राय जुदि बासायनोब्ला, जुदि बिटिसिखौ बिदि बिपदनिफ्राय जुदि बासायनोब्ला, जोंहा बिटिसिआव सिंगेल मेजरिटि रिजिनेल पार्टिखौ देरहाहोनानै सरकार बनायनायनि मोनसे समाय जानानै फैबाय। दा बिनिखाय जिहेतु बर्तमानाव पिपिएफआ बांसिन स्ट्रं जानानै दङ, पिपिएफखौनो जों बिटिसिआव आरो पुनराय सरकार बनायगोन बायदि जों नुनो मोनदों। बेनिखाय आंबो रायजो राजाफोरखौसो बेखौसो खावलायदों, जोङो बेबायदि बिपदनिफ्राय जुदि बारग'नोबा, बेबायदि खैफोदनिफ्राय जुदि बारग'नोबा, जोंनि गेजेराव बे मोननै आयेनखौबो जुदि लाखिनोब्ला, जोंनि गासै बिटिसिनि थाखाय बे आयेना जोंनि थाखाय गोनां। आरो जोंनि बर' मानसियाथ' बे मोननै आयेननि सायावनो थांनानै दङ। बिनिखाय बे आयेनखौ जुदि जों लाखिनोबा, जोंनि गेजेरनिफ्राय सिंगेल मेजरिटि एमसिएलए बारहोनानै देरहासार होनानै जोङो सरकार बनायनायनि ओरैबायदि गोनांथि जानानै फैबाय। आरो बिदि सिंगेल मेजरिटि एमसिएलए देरहाहोनोबा दायो स्ट्रं मोनसे रिजिनेल पार्टि हिसाबै बांसिन दायो जों पिपिएफखौ नुनो मोनदों। ओंखायनो आं रायजो राजाफोरखौ खावलायदों, देग्लाय बे बोसोराव गासैबो बे नांगोलनि सावगारियावनो पिपिएफनो भट होनानै मोनसे सिंगेल मेजरिटि एमसिएलए देरहाहोनानै सरकार बनायनायाव हेफाजाब होनो थाखाय आंनिथिंनिफ्राय आं गुरै खावलायदों।